नारदों जों दाहाय मिथिगोन दे सिखाव खामानि मावनो थांनाय बायदि मा खोन्थायाबो जेराव थुरि नुयो बेयाव बाथि गारोनो हा आनैसोलाय दासान्दि मा खालामगासिनो आइया जि खामानि थिनो बेखौनो मावगासिनो आरो थोरसि सुनाय ओंखाम संनाय अमानो आदार होनाय बेफोरनोसै आरो माथो मोजां हाबाखौनो मावगासिनो माने न'खर संसारा सालायनो हासिगोन आच्छा बेफोरखौ बादो सोरावनो थांमारगासिनो जोंलाय आफा खोन्थालाय नों खोन्थालाय सोरावनो थांनो नागिरदों जों दाहाय थांबा मिन्थिगोन दे है आंखौ फाननो लाङाखैथ' आयौ आयौ मा होननाय जादोंहाय दुम्फाव होमबालाय मानोथो खोन्थायाबो होनखाबाय दा दाहाय थांनानै मिन्थिगोन होननानै दे होमबालाय दे सन्तला जादो ओंखामा दे नों जाग्रो आंथ' जाखागोनानो थेवबो आलासिया जाग्रोबा मोजां जायो आरो दाय आं आलासि नङालै न'नि मानसिसो दे न'नि मानसिबाबो आलासिबाबो जादो आरो दाय नों जाग्रो नों जाग्रोनायनि उनावसो जाफागोन आंबो बा मासि अनोलै आइखौलाय अनोलै आं नोंनि आइखौ बिराद बुरजा आंनि आफा अमा राजानो बेफोरबायदि आइखौ ओंखाम जा होननानै बुङा नोंसो मालाय अनलायदोलै है जाम्बा ओंखामा जा होमबालाय जादो बयबो ओंखाम जादोंना नोंसोरो ओंखाम जादों आंखौ गारनानै गारां सन्तला नायसो गोथावलै हांग्रि मोनदों सामफ्रामबो जानो फैबाय थागोन आं हांग्रि मोनदि एसे गोथाव ओंख्रि सङो नों मालै सन्तला आंनि न'खौ हटेल मोनदों नामा नों हा गोसोबानो सामफ्रामबो जानो फैनाय जाम्बा जानांगौ लोंनांगौ थैखानांगौ आयौ आबा हामा साबास बेटा साबास जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ ना थास'लायनि जिउआवलाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ दा ना आदै सन्तला आं मालाय माथो बुंबावनो जेबो बुंथ'ला आं ओंखाम जानाय समाव दावराव दावसि बुलाय सोलाय जेबो खालामनाङानो ओंखामखौ सिरि सान्थि मथे जानांगौ बेनिखायनो बे नियमखौ लोब्बा लाखिनानै नोंसोरखौ आं दिनै जेबो बुंथ'ला माने दा जेबो बुंथ'ला आरो ओंखाम जाखांनानैल' फैग्रो नोंसोरो जानांगौ लोंनांगौ थैनांगौ ना हांग्रि मोनदि बे अमा राजा खर' गुदुंखौलाय बोरै सहायना दंब्रा नोंलाय यानै बोरै जाखोथाय बिमाया हामगौ बिफानि सोमोन्दै बिदि बुंनो थिगखौनो होनदोंब्रा बे बाबुआ एमाव राजाया अननो ओंखारोलै आं नोंखौ बे खर' गुदुंजों थाफाबाय थानानै बेसेबां खस्थ' मोनथारदोंना नों हांग्रि मोनदि मानसियालाय गोसोनि गाज्रि नंनायालाय नङामोन खर'आसो एसे गुदुं आरो माबा बुंनांगौ माबा बुंब्रबना होयो बाखोमायलायदों मेगन सालायदों नामा आदै सन्तलाया ओइ गथ' सिरि थादो नों ओंखामा जादो दे सन्तला ओंखामा जादो आच्छा खोथाया बोरैलै बिमाखौसो फसायनो नाङाब्रा बेलाय आदै सन्तलायालाय आंना बिफाया सोमजिखौ फसायोमोन मोनासै बिमायाबो सन्तलाखौ फसायोमोन नामाब्रा सन्तलाजों बिमाजों गोसथोलायलायोमोन नामाब्रा मोनलायलायाखिसै हाथ मोनलायफैनांगौ दे सालाक आंखौ गारनानै ओंखाम जालायदों बिसोरो गारनायाव गैयाब्रा आं बिसोरखौ गारनायाव गैया हेलौ ओइ अमा राजा औ बुं सन्तला दस्रिखौ नुदों नामाब्रा अके सन्तलानि खबर होबा मा मोनगोन आं लाइसाला जिलापि फिदिंनाय बायदि फिदिंबाय थाग्रा डाइरेक्ट खोन्थाब्रा नुदोंना नुवाखै आंनि गोसो नुदोंबो जानो हागौ नुवाखैबो जानो हागौ मा होगोन बुं थारमाने नों सन्तलाखौ नुदों बेनिखायनो खोन्थायाखै आंनो आच्छा सन्तलाया नोंसानि न'आव गैयाथ' नोंसोर सानैयासो खि एरख'लायनाय लोगो दा सासेनि खिया गोरा जाबा सासेया सासेनिखौ एरख'लायना होग्रा बेनो मिन्थिलाया बहा दं बहा गैया जेरावबो गय फाथैफोरबायदि ज' थांफाग्राया काप्लेटफोरबायदि गुगालाया दिनै सन्तलानि खबर मोनाखै नों बमब्र ओइ बोरबक सासे सिख्लानि नाम्बार होगोन आं दे सन्तला बहा दं खोन्थालाय सिख्लानि नाम्बार औलै औ होगोन खोन्था नै आं वाट्सएप खालामनाबो हरबाय नाम्बारखौ थेंक्यु बमब्र थेंक्यु जोंहानि न'आवनो दं साला सुवाला ओंखाम जागासिनो नोंसानि न'आवसो दङ आंनि फन थिखोलायाखैब्रा बियो र थांगासिनो होमबालाय सिख्ला सासेनि नाम्बार मोनदों र' दा सिरि फायखाना सिङाव थांनानै रायलायखुमागोन आं
गोथावथारमोनलै आच्छा सन्थला खाफाल जिला दसे जिरायथलाय दसे जिरायलाय दाइनि कुछ कालासो खोमालै याय कार्टुन एमाव राजा सिराय थानां देब्रा दुखु सुखुनि खोथा रायलायनि सन्थला जिरायलाय याय एमाव राजा मा सुम्बु बायदि बाथाबगासिनो हा सन्थलाजों दसेसो नोंखौथ' आं उनाव जे हिसाब खिथाब खालामगोन एमाव राजा ताब सन्थला मा खालामगोन दा मा खालामगोन याय नोंसानाव थाथ'निसैलै साननैसो दै गोमाना थाथ'नि आं नांगौबा नों आंखौ किडनेपबो खालामना दोनजायो दाय नोंखौ किडनेप खालामना दोननो टाइम गैथारा आंहा आच्छा नोंखौ जे हिन्जाव नायनो फैदों बे हिन्जावा सोरलै दाय बेबा सोर मिथिनोबो लुगैयालां बेबा सोर आनलाखि हिन्जावा नायनो फैदों आंखौबा महरखौ खेबसे नायब्रा आदै सन्थला माबायदि महरा औ महरखौ खेबसे नायदायदोब्रा सोर हिन्जाव नायनो फैदों नोंखौ नायलां नायब्रा नाय जेबो नङा महरल'सो नायनांगौ दा उनाव रेजेक्ट खालामदोब्रा नोङो होद हिन्जावखौ नाङा आंनो होननानै आंथ' आरो आफाया थिगखौनो बुंदों हिन्जावखौ नायनानै दोब्रा खेबसे माबायदि महरा थोद लाजियोलां हिन्जावजों नायजालायनाय हे सन्थला हिन्जावजों नायजानायाबो भाग्यनि खोथासोलै सब हौवायानो हिन्जावजों नायजाफैया मिथिबाय नोंसो लाखि बेनिखायनो नायजादे हिन्जावा आंखौ फसायबालाय नों फसायाबानो जाबाय ना आं दंब्रा आं दं थौ नायनोसै सोर हिन्जाव बे आंबो थांफायो आफा नैबेखौ सिनायो हा नैबेखौ सिनायो नैबे आखाइखौ सिनायलां मा आखाइ बुस्थुखौ नुफेराखै आं नैबेखौ सिनायो नैबेखौ सिनायलां शाला गेदेरफोरा जेराव थांनो नागिरो उन उन थांफानो नागिरग्रा एकदम स्टाम्प बुनाय बायदि स्टाम्प खालामनानै दोनगोन आं मिथिबाय आखाइजों सोबबानानै नोंखौथ' दाहायसो नायगोन आं दाहायसो मालै आफा आं आइना नामा आंखौ नायनो ओंखारबाय थायो बयनि खोथा बुंमारोलै एमाव सनाया आंखौ सना दा बुंलाय लाजियो आङो देना नांगौबा सिख्लाफोरजों सना होनगोन आया नों थांमारदोंना थांमाराखैलै बिनिफ्राय आदै सन्थलाजों थाबाय थागोन ए मा एसे गाज्रि गथ'लै बे गाज्रि नङालै एसे दुस्थ'सो हाद लांनानै लायथांलै हरबाथ' लांगोनबोलै आं दे बेफोरखौ जाबाय थागोन थौ हिन्जाव नायनो थांसै आंखौसो सिख्ला नायनो फैदों औ सरि थौ बिदिबालाय नोंनि सिख्लाखौ नायहैनोसै माबायदि नायनो फैग्रा बे सोर बे हा बिफा आलासिफोरालाय दाबो फैयाखै नामा एसे लामाथिं थांना नायहैलाय बेखौनोथ' नाहरगासिनो आं माथो आलासिफोरानो दाबो सफैला हा एड्रेसखौलाय माखौथो हरनाय नोंलाय दा बे सन्थलानि भारा रुमाव थाङाखैथ' ओहो आं सन्थलानि रुमाव दा थां होननानै बुंहरखाबाय सन्थलामोनखौबो आरो बे आलासि फैगोनमोनखौबो होनहरखाबाय आङो एड्रेसखौ बेखौनो होखादोंबालाय सिगांनि न'आव थांबा गैला आरो न'आबो सोलायबाय बेखौनोथ' बुङो आं फुराना न' सोलायलायबा मानसिफ्रा आन्दायोसो दे गोदोनि फुराना न'आवबो थांगोन आरोहाय टाइम मोनबा नै आलासिफोरा फैबाय फै जिराय फै गासैबो मोजाङैनो मोजां सफैबायबा नोंथांमोना औ मोजाङैनो सफैबाय हा देवानियालाय बहा थाबोखो खिनो ओंखारदों होननानै फायखानायावसो हाबहैग्रोबाय हा फिसाजोआ बेनो दा औ बेनो आंना फिसाजोआ आंखौ सिनायाखै आं खेबसे फैदोंमोन ना बे सन्थलाया हाबा जाफ्रामदोंमोन ना हाफांजों हाबा जानो नागिरदोंमोन बे समाव फैनाया आंनोमोन नै माथो सिनायलायखायो होमबा माथो बुंनो आरो दानि जुगनि गथ'फोरालाय सिनायलायखायो औहाय दानिफोरा सिनायलायजोबनासो थाखायो दे बिमा साहानि एसे लाहार फाहार खालामदो र' होमबालाय दे आलासिफोरा जिरायथ'दो दे औ दे हा फिसालायालाय बहाथो दङ फैगासिनो दं होनदोंमोन माथो दाबो सफैला र' आं एसे खबर लाहैनि जिरायथ' दे हा माथो न'खरफोरालाय मोजांथारहाय दे खोन्था मानो फैदोंमोन मालायनि न'खरखौसो नायनो फैदों नामा जों आइ दंफाव थां साहा फुदुंहैफा थां नाङा देनां फुदुंबाय थाखानांगोन नाङा फुदुङा आंनो फुदुंहैनि र' मा होनखो बे आइया आइ दंफाव थाद' दे दसे आं बायहेराव बे देवानिखौ नायना फैनि र' मानो दाबो खिखाङाखै बियो मा रावबो खोन्थायाहाय मानो फैदों जोंलाय सन्थला लानि न'आवलाय आरो बे सन्थला खाफाल जिलायलाय बहाथो दंहैयो अबावबासो गोदोना दंहैयो ना मैगंसो फानहैदों बेलाय आइला माथो दुम्फाव लोदो बुसावसोलाय नोंसोरालाय मा ज' जान्थिफोर बायदि आच्छा बारु थाइबानि लारु दुम्फाव लोदो बुसाव नोंनावबो बाथ'रिफोरा मोनहैबाय नामा बेनिखायनो सिगां फैना थाफैग्रोलायदों हा फालतु खोथा दाबुं नों अमा राजा आंलाय मा बाथ'रि खोनादोंसै
माथो फिसाफोरा गावजों गाव सिनायलायखायो आच्छा नोंथ' हिनजाव देवानिसोलै नङा होमबा नंनायालाय नंगौ आच्छा हायोबा आंनो हिनजाव 20 जनसो नायगिरना होदोब्रा थोद 20 जन गोजोन हिनजाव लायनो मा सासेयानो माखासेफोरा मोननाय नङा माथो बेफोर उननि बाथ्रा जागोनब्रा आच्छा दे बेफोर उनाव जागोन दा दिनैनि खामानिखौ फोजोबग्रोनि आच्छा बोरे हिनजावसायालाय हिनजाव नायनो फैनो गोनाङा बेलाय बेनो हिनजावसाया माथो हौवा गोदानानो बिहुसो जाबाय